हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सरकार थानाय समाव जोंना हाग्रामा महिलारि सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोरखौ थगायदों। बिथाङा बुंदोंमोन जे थलासे थलासे सना होगोन होननानै। बे थलासे सना स्किमनि सायाव राजु नार्जारी बिथाङा मोजाङै मोनथिगोन ना मोनथिया जों मोनथिया। नाथाय बे स्किमा आसाम सरकारनि थांनाय 2020 मायथाइनिसोमोन। बे स्किमखौ दानि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङासो थांनाय 2020 मायथाइयाव इन्ट्रडिउस खालामदोंमोन। थलासे थलासे सना होगोन होननानै बिथाङा अपेन मिटिंफ्राव बुंदोंमोन। नोंथांमोननि मिडियानि आर्काइभआव दाबो थागोन। दा बिथाङा थलासे थलासे होनो सना होनो होननानै होयिनि थाखायनो गासिबो बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफ्रा बिथांखौ बोराबजोब्बाय। आरो बेखौबो नोंथांनिसिम फोरमायथि हरनाय जायो जे दिनै जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ गमामायैनो आइजोफोरा दुखु मोनदोंब्ला दिनैनि समाव BPF दोलोनि मेल मिटिंफोराव मानो लैहोर लैहोर आइजोफोरा जोगदान होफैयो। बै सावगारिनिफ्राय जों मिथिनो मोनो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ सिगांनि समनिफ्राय बांसिनैसो आइजो माहारिया अनसायनायखौ जों नुनो मोनदों। बिथांखौ गाज्रि मोनबाय। दा जोंना प्रमद बर' सारा जोंनि आइजो गावसुंथा हान्जाफोरनो आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै बिथाङा अलरेडि 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होबाय। কেবিনেটে এই অৰুন্ধতী নামে যোৱা বিত্তীয় বৰ্ষৰ বাজেটত ঘোষণা কৰা আঁচনিখন আনুষ্ঠানিকভাৱে অনুমোদন কৰে। 2020 চনৰ 1 জানুৱাৰীত এই আঁচনিখন আমি আৰম্ভ কৰিম আৰু 2020 চনৰ ফেব্ৰুৱাৰী মাহৰ প্ৰথম সপ্তাহত এই আঁচনিখনৰ প্ৰথম হিতাধিকাৰী যিটো গ্ৰুপ হ'ব ফাৰ্ষ্ট বেটছেছ অফ বেনিফিচিয়াৰী তেওঁলোকক আমি আনুষ্ঠানিকভাৱে এই হিতাধিকাৰী বিতৰণ কৰি দিম যাতে এটা এৱাৰনেছ হয়। महिलारि सारा थलासे सना होनो होननानै थगायनायखाय बिथांखौ बोराबबाय आरो प्रमद बर' सारा 75,000 रां होनो होननानै प्रथम किस्ति 25,000खौ होनायनि थाखाय बेखौ मोजां मोननानै दिनै बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोर लोगोसे जोंना हौवाफ्राबो 2,000नि बांसिन जोंनि जमदुवार समस्तिनि बालागाव बे ओनसोलाव जोंनि EPPLआव जइन जाफैबाय। 1 জানুৱাৰীৰ পৰা বিবাহ পঞ্জীভুক্ত মহিলাই সোণৰ নামত পাব 30,000 টকা। হিতাধিকাৰীৰ এই আঁচনিখনৰ সুবিধা ল'বলৈ কইনাৰ কাৰণে 18 বছৰ হ'ব লাগিব, দৰাৰ কাৰণে ন্যূনতম 21 বছৰ হ'ব লাগিব। Marriage should be registered under Special Marriage Act 1954. গাৰ্জিয়ানৰ বা নিজৰ বছৰি ইনকাম 5 লাখ টকাৰ ওপৰত হ'ব নালাগিব। ল'ৰা আৰু ছোৱালী দুইটা মেট্ৰিকুলেট হ'ব লাগিব। আদিবাসী আৰু চাহ বাগিচাৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে শিক্ষাগত অৰ্হতা প্ৰযোজ্য নহ'ব। এই আঁচনিখন আমি সোণ নিদিওঁ, আমি তেওঁলোকক 30,000 টকা দিম। মানি উইল গো টু দ্য একাউণ্ট অফ দ্য ব্ৰাইড। সোণ কিনি ছোৱালীজনীয়ে সোণৰ ৰিচিপ্টখন ৰেজিষ্টাৰক পিছত দি থৈ আহিব লাগিব। পিছে এই আঁচনি কাৰ্যকৰী কৰাত ৰাজ্য চৰকাৰে কিমান সফল হয় সেয়া সময়তহে লক্ষণীয় হ'ব।